समाव फोसावनो लादों दा हेडलाइन निउज। बिटिआर सरकारा फिक्स पेआव साख्रि मावग्राफोरखौ फिन मोगा-मोगि सोंनाय आनजाद लाफिननो फोसावदों। हाग्रामानि थाखायल' बिपिएफ दोलोआ बिटिआरआव थांनानै दं होनना बुंथिदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। 17 बोसोर बिपिएफनि समाव रायजो राजाफ्रा गोबां गियै समखौ बारहोनो गोनां जादोंमोन होनना सोंखारिदों सीएम प्रमद बर' बिथाङा। सोनाब क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय पकिरा ग्रामाव मिनेन ट्रेलनि गेलेग्रा फोथाराव दिनै मिनि स्टेडियाम लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों। थाबैनो बिटिआरआव दखल खालामनानै साहा गायनायफोरखौ एरख'जोबनाय जासिगोन। लतिका ब्रह्म आरो अजित नवदासखौ रौतानि इख्राबारियाव केर' उदखारिनि गाग्लोबनायजों लोब्बा थानायाव हमदों। चिरां जिल्ला इउपिपिएलनि 7थि बोसोरारि जथुम्मायाव खयला मयलायाव रोजा रोजा सुबुं नुजाथिनायजों लोगोसे गोजोनै जोबनाय थाङो। क'क्राझार मेडिकेल फरायसालिमायाव मुं थिसननाया थाबैनो सोलिगोन। रायजोनि सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ क'क्राझार मेडिकेल कलेज आरो नार्सिं कलेजाव दावबायफैदों। अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट खालामनाय चेम्पियनशिपआव गोख्रों बादायलायनानै सनानि मेडेल देरहादों रिमि बर'आ। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ दुलाराय आसामावनो फरायसा सान महरै फालिनो फोसावनाय बायदियै बे समाव फालिनो साखाफारा। दिनैनि दा हेडलाइन निउजआ एसेनोसै। गोजोन्थों। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।